खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै दोलोखौ खौसे खालामनायनि थांखिया जोबनानै थाङाखै इउपिपिएल आरो बिपिएफखौ मानो ज' खालामनो थांखि लादों बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै राजखान्थि दोलोआ खौसे जायाब्ला बिटिआरआ मा खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन उननि समफोराव जों मा खोमाना लानो गोनां जागोन नाथाय बर'नि माहारियारि आफादफोरा इउपिपिएल आरो बिपिएफ दोलोखौ ज' जानांगौ होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां खेब बुंबोबाय थादों बेबायदिनो एबसुनि खावलायनायाव लोगोसे गासै आफादफोरनि थांखि लानाय बायदियै बाथ्रा दान्थे-बिदान्थे खालामनाय एबा मोननै दोलोनि गेजेराव सोंखारिलायनायखौ लानानै खेंफोरथि होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। जोंनि जि हाबा मावनाय आरो जोंनि जि मोनसे नाजानाय बे थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दङ आरो बे खौसेथिनि जि बाथ्रा 2024 मायथाइयाव बे आरम्भ जादोंमोन आरो बे खौसेथिनि गोरोबलायनायनि बुजाबुजिनि जि मोनसे लामायाव मोननै बर'नि आन्चलिक राजखान्थि दोलो गुबैयै इउपिपिएल आरो बिपिएफ बे मोननै दोलोआ मोनसे लामायाव फैनानै बबेबा बिन्दोआव बुजाबुजिनि आधाराव खौसे आवगायलांनांगौ आरो जों बयबो मिथिगौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय बड'फाया बुंदोंमोन जे थां आरो थांनानै थानो हो खौसेयै गेरेमसा बर' माहारि दानायनि थाखाय बड'फाया जोंनो मोन्थोर होनानै गालांदों दा बर' हारियाव आफादफोरा जों खौसेयै दङ बर' हारियाव गुबुन गुबुन धोरोमाव जों दङब्लाबो हारि हिसाबै जों खौसेथि जोंनि रावा मोनसेल' आरो बे हिसाबैनो राजखान्थि दोलो हिसाबै भारत उदांस्रिनि उनाव बर'फ्रा गुबुन गुबुन दोलोआव दङमोनब्लाबो आन्चलिक दोलो आरो राष्ट्रीय दोलोआव दङमोनब्लाबो बिएसि बिटिसि आरो बिटिआर जि मोनसे सेल्फ डिटारमिनेशन जि मोनसे आत्मनियन्त्रणनि जोंनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकारखौ लानानै जि सोमावसारनाय 34 बोसोर एबसु आन्दलन भलन्टियार फर्स बिएलटि आन्दलन एनडिबि आन्दलन आरो बिनि गेजेरावनो बर' आन्दलननि सिगां भाषानि रमान स्क्रिप्टनि आन्दलन बे गोलाव आन्दलननि उनाव बर' हारिया दिनै मोनथाम गोरोबथा मोननानै जि 6 शेड्युल मोनसे एरेन्जमेन्ट जों जि मोनबाय आरो बे एरेन्जमेन्टखौ जुदि सिस्टेमेटिकेलि खोब प्रपारलि आरो खोब मोजाङै जुदि जोङो फाउन्डेसनखौ लानानै जुदि 35 लाख जाति जनगोष्ठीजों लोगोसे बर' हारिनि जोंनि जिखिनि मोन्थाय आरो जों जि मोनसे एसपिरेशनखौ लानानै आन्दलन खालायदोंमोन बे बिथाखौ बे भित्तिखौ लानानै जों जुदि जाफुंसार होनांगौब्ला जोङो जुदि गावस्रा गावस्रि राजखान्थि भाबै थायोब्ला एना एनि जुदि जायोब्ला हिंसा हिंसि राजखान्थि भाबै अस्थिर जुदि थासारि जायोब्ला आन्दलनाव गोबां शहीद जाबाय मुंख्लं जाबाय आरो राजखान्थि गावस्रा गावस्रिनि थाखायबो गोबां जोंनि जिउ गोमानांगौ आननेसेसारिलि बेबायदि थासारिया थांनाय समाव जालांबाय दिनै शान्ति परिबेश फैबाय गोजोन फैबाय आरो बेखायनो जों हास्थायदों जे बर' हारिनि माहारियारि आफाद हारि नाङै जों खौसे किन्तु राजखान्थि दोलोफोराबो जुदि बबेबा बिन्दोआव जों बुङाखै जे हान्जाखौ सिमफायनानै फैनांगौ जों बुङाखै जे ओरै आरो बेबायदि खालामनांगौ बे रायलायनाया टेबोलाव जेला रायलायगोन अब्लासो आराम्भ जागोन बेखौनो बिथा खालामनानै हाग्रामा महिलारि माने बिथाङा दाखालि बावै फिन बिथाङा बुंदों जे एबसुआ आंखौ हांख्रायनो फैदोंमोन आरो हांख्रायनाय बायदि बिथाङा बुंदों जे प्रमद बर'जों आंजों जिरायहोनो थाखाय बिबान लानानै थांदोंमोन नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांजों रायलायदों 2024 बिथाङा खोब पजिटिभलि बुंदों रबिराम नार्जारि खाम्फा बरगयारि एबसुनि जों आफादगिरि गाहाय नेहाथारि दङमोन आरो बे रायलायनायाव बिथाङा गावनि गोसोखौ दिन्थिदों जोङो खोथा मथे प्रमद बर' बिथांजों जों रायलायफैदों बिथाङाबो पजिटिभै बुंदों आरो सिडली बाइ इलेक्शनाव दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय जानायनि थाखाय बे बुजाबुजिनि जि खोथामोन सावरायनायनि जि खौसेथिनि खोथामोन बे बन्द जानानै थादों दिनै आं बुंनाङामोनब्लाबो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ लिंनानै सावरायदों आरो बर' थुनलाइ आफादखौबो बुंनानै हरदों जे एबसुआ मोनसे बिबान लानानै थांदोंमोन जे थुनलाइ आफादा एबसुजों रायलायनानै खामानिखौ आवगायबा हामगौमोन
बिनि अनगायैबो गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय फेब्रुवारि मार्च दानाव जोंनो गोबां माखासे मेसेज हरदों आरो बे प्रक्रिया किन्तु बन्द जानानै दङमोन। नैथि खौराङाव दङ गोजोन खौसेथि आरो रैखाथि गोनां बिटिआरखौ बिथा खालामनानै काजोलगाव सिसि बिद्र'नि जर'खा सावराय जथुमा मैया जालांबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मासि लानानै सामलायनायाव गोजोन खौसेथि आरो रैखाथि गोनां बिटिआरखौ बिथा खालामनानै सिसि बिद्र'नि सावराय जथुमा मैया काजोलगावआव थानाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव जानानै थाङो। जर'खा सावराय मेलाव बिटिआरनि मोन 30 गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन आरो बे सावराय जथुमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, उमेश दैमारी, गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारी, नेहाथारि बिरखां नार्जारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, थुनलाइ नेहाथारि मिनिसोरां ब्रह्म, लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारी आरो मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। बरिगाव प्राइमारिनि सा 11 फरायसाफोरा सिएम प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। उदालगुरि जिल्ला 37 नं दोनस्रि ब्लकनि सिङाव थानाय बरिगाव प्राइमारियाव बिटिआर सोरखारनि गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों मैया सा 11 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेकखौ बरिगाव प्राइमारिनि आफादगिरि बाबुल दैमारिनि गेजेरजों राननानै होबाय। बे चेक राननाय हाबाफारियाव बरिगाव प्राइमारिनि गाहाय नेहाथारि गन्दबसा बाग्लारी, लेङाइ आफादगिरि रमेश दैमारी, गोबां दैदेनगिरियारि मावथिफ्रा बाहागो लादोंमोन। खौरां बिबुंथियाव चेक मोनगिरि फरायसाफ्रा गोजोननायखौ फोरमायदों आरो लोगोसे बरिगाव प्राइमारिनि आफादगिरि बाबुल दैमारियाबो मोजां मोननाय फोरमायदों। मैया धेमाजि जिल्लानि माहारियारि राजालामा 515 नं सिलाफोथाराव मोनसे गिख्रंथाव बाइक जाब्रबथाय जादों, जायनि जाहोनाव जायगायावनो 3 सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला मैया बेलासि 5 रिंगासो समाव AS22H/9831 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां गंसे गोख्रैथिजों फैनाय केटिएम बाइकआ रेजिस्ट्रेशन नम्बर AS06AK057 नम्बरनि गंसे बाइकजों सौग्रावलायो, जाय उनथिंजायनिफ्राय एखे दिगावनो थांगासिनो दंमोन। गंनै बाइकआबो केटिएम बाइकआव 2 दावबायारिफोर दंमोन, जाय जाब्रबथायाव 2 सुबुङाबो जायगायावनो जिउ गोमायो। बेराफारसेथिं गुबुन सासेया देहा फाहामसालिसिम लानानै थांबाय थानाय समावनो रुंसारि जायो। थैनायफोरनि गेजेराव सासेखौ सिलासुलिनि खोला शिबनगरनि थागिबि समिरन दास 55 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होदों। बियो सिलाफोथारनिफ्राय मेजरबारि फारसे थांगासिनो दंमोन। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि नाजानायाव मैया उदालगुरि नोगोरमायाव मोनसे गेदेर हानजा सुरनाय हाबाफारि जालाङो। उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायजेननाय बे हानजा सुरनाया नोगोरमानि गेजेरजों थांनानै मुंख्लं खाम्फायाव मान बावहैयो आरो उदालगुरि गलमागाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। बे हानजा सुरनायखौ बेखेवनानै होदोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ आरो बिथाङा बाहागो लानानै फोरमायोदि दिनैनि समाव बड'लेण्डआव गोजोन फैबाय। उदांस्रिनिफ्राय 75 बोसोरनि उनाव बड'लेण्डआव गोजोन फैनो हाबाय। ओनसोलनि सुबुंफ्रा गोजोनै थानो हादों। जों बेखौ हास्थायनांगोन दि गोजोना अराय जोरगोन। जोंनि इउपिपिएल सोरखारा समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि थाखाय खामानि मावगासिनो दं आरो फैबाय थानाय समफोराव बेबादिनो मावलांबाय थागोन होनना बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंबावोदि बेनि गेजेरावनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा ओरैबायदि बुंबावो, जों इउपिपिएल दोलोआ गोजोन, खौसेथि आरो खौसेथिनि दावबायनायखौ जागायदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों हादोरारि थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। जों बयबो मिथिगौदि पाकिस्तान उदखारिफ्रा पहलगाम गाग्लोबनायनि उननिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहा जादोंमोन, जाय दावहायाव पाकिस्तानी उदखारिफोरनि गोबांथार केम्प सिलिंखार जानायजों लोगोसे गोबां पाकिस्तानी उदखारिनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदोंमोन। बेनि उनाव गंनैबो हादोरनि गोरोबलायनायखौ खालामनो थाखाय सिजफायार जानानै दावहाया जोबदोंमोन। नाथाय दावहाया जोबनानै थांब्लाबो दिनैसिमबो भारतारि रौनियाया उदखारिफोरनि बेरेखा अपारेशन खालामनाया सोलिबाय थादों। दासिम गोबां उदखारिफोरा जिउ खहा जादों। अपारेशननि गेजेरजों लोगोसे भारतारि रौनियाबो जिउ खहा जानाय जाथायफोरा सोराङाव फैदों।
नाथाय बे खेबाव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। जम्मु काश्मीरनि कुलगामनि अकाल ओनसोलाव उदखारि हानजा आरो भारतारि रौनिया हानजानि गेजेराव गिख्रंथावै गुलि गावलायनाय जाथायाव मैयासिम अपारेशननि गेजेरजों गावलायनाय जाथाया 9थि सान जाबाय होनना रिपर्टआव फोरमायदों। थांनाय मैया सानसे सिगां शुक्रबार खालारनि हर गेजेराव गोहोगोरा बमा बेफ्रुनाय आरो सिलाइनि गुलि गावलायनाय जाथाया ओनसोलनाङैनो गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव गावलायनाय जाथायावनो सानै भारतारि रौनियानि मुंख्लं जादोंमोन। बेबादिनो फिन आरोबाव रौनियानि गोब्राब थासारियाव सानै जोखोम जानाय खौरां मोनबावनाय जादों। दासिम बे अपारेशन आरो इनकाउन्टार खालामनायाव सासे उदखारिनि गोथै सह'खौ बोखांनो मोननाय जादों, जेराव गासै सानै रौनिया मुंख्लं जाबाय दासिम आरो सा 10 रौनियाफोरा 9 साननि अपारेशन खालामनाय एबा गावलायनाय जाथायाव गोब्राब जोखोम जादों। दासिमबो उदखारिफोरनि बेरेखायै भारतारि रौनियानि गोख्रों नायबिजिरनाय एबा अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दं। मोनसे दुखुनांथाव खौरां। 50 बोसोर बैसोनि पलमति ब्रह्म मुंनि सासे आइजोआ गोब्राब टिउमार बेरामजों भुगिनांनानै दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बिक्रमपुर नोलोबारि गामिनि रुंसारि नबिन ब्रह्मनि बिसि फुलमति ब्रह्मआ थांनाय 6 दानसो सिगांनिफ्रायनो गोब्राब टिउमार बेरामजों नाख्रेबजानानै दं, जेराव उदै देरनानै दं होनना मिथि मोनदों। फुलमति ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला दायो गावनि टिउमारखौ फाहामनो थाखाय गोबां रांखावरिनि गोनांथि जादों आरो अपारेशन खालामनो गोनां जादों होनना, थामहिनबा अपारेशन खालामनांगौ होनना बिथाङा फोरमायदों। बेनिखायनो दुखुथिया फुलमति ब्रह्मआ रांनि मदद नागिरनानै रायजो राजाफोरनिसिम अनसुंथाइ हास्थायहरदों। बेनिखायनो नोंथांमोना थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नाम्बाराव नोंथांमोना रांनि मदद खालामनो हागोन। चीन हादोरा ब्रह्मपुत्रआव गिदिर बान्दो लुनो सानथांखि लागासिनो दं। बेनि गिख्रंथाव फिथाइ जागोन होननानै बेखौ रिपर्टआव फोरमायदों। बे बाथ्राखौ रायजो सभायाव मिरु मन्त्रि कीर्ति आजाद सिंहआ बुंदोंमोन दि शुक्रबाराव मिरुआरि मन्त्रि रायजो सभायाव बे फोरमायथिखौ होदोंमोन। बिथाङा मख'दोंमोन दि 14 जुलाइ खालारनिफ्राय 16 जुलाइ खालारसिम चीन दावबायनाय समाव गुबुन हादोरारि मन्त्रि एस जयशंकरआ बेइजिंआव बे जेंनाखौ दिन्थिदोंमोन आरो बिथाङा बेखौबो मख'दोंमोन दि जुदि गावजों गाव बुजिलायनायनि गेजेरजों यारलुं चांप'आव मोनसे गेदेर बान्दो बानायनायनि जेबो थांखि गैयाब्ला बान्दोनि गाहायाव थानाय ओनसोलफोराव थाग्रा भारतारिफोरनि जिउ राहानि रैखाथिखौ रोखा खालामनायनि सोमोन्दै सावरायनाय जागौमोन। मन्थ्रिनि बादिब्ला तिब्बतनिफ्राय ओंखारनाय ब्रह्मपुत्रखौ होबथानो नाजानाया भारतनि थाखाय साननांगौ बाथ्रा जानानै फैदों। मख'जाथावदि चीन हादोरा थांनाय जुलाइ दानावनो ब्रह्मपुत्रआव बे गिदिर बान्दोखौ लुजेनदोंमोन आरो बेनि जाहोनाव मोनबा दै मोब्लिब गोहो स्टेशनफोर लुनाय जागोन। बे मावथांखिया बोसोराव 300 बिलियन इउनिट मोब्लिब दिहुननो सानथांखि लादों, जाय बाङाइसिनाव 300 मिलियन सुबुंफोरनि बोसोरारि मोब्लिबनि गोनांथिखौ आबुं खालामनो थोजासे जायो। मैया हादोर गेजेरारि थागिबि सुबुं सान महरै 9 आगस्तखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय बादिनो मैयाबो मुलुगनाङैनो हादोर गेजेरारि थाखोनि सुबुं सान महरै फालिनाय जादों। बे सानखौ बुहुमनां थागिबि सुबुं सान महरैबो मिथिनाय जायो। बे सानखौ मुलुगनि थागिबि सुबुंफोरनि मोनथायफोरखौ रैखाथि होनो आरो गासै बुहुमनि सिगाङाव बिसोरनि गारांखौ दिन्थिनो थाखाय फालिनाय जायो। बेजों लोगोसे बेनि थांखिया गुबुन गुबुन मुलुगनां जेंनाफोर आरो आबहावायारि दिदोमथिनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि फारसे थागिबि सुबुंफोरजों होजानाय बिहोमाफोरनि सिनायथि होनाय। बे सानखौ 1982 मायथाइयाव थागिबि सुबुं अनजिमानि सायाव UN नि मावफुं हान्जा आरो सुबुं मोनथायखौ जौगाहोनाय आरो रैखाथिनि दालाय आय'गजों फालिनायनि थांखि दैखांनाय जादोंमोन। दिसेम्बर 1994 मायथाइयाव UN जेनेरेल एसेम्ब्लिआ बे सानखौ फालिनो थांखिखौ नाजावदोंमोन। बे सानजों लोब्बा लाखिनानै बावैसोनि समाव आसामाव गोबां हाबाफारिफोर मावफुंनाय जादों। बे समाबो बेनि हेंथा नङा। हादोरसानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थागिबि सुबुं सान फालिनायनि थागथियारिफोरा गोबां सोरखारि नङै आफादफोरजों सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दं। आसाम लिरगिरि समाजाबो बे दोरोंखौ लाखिबोदों। 15 आगस्त खालि एबा भारत उदांस्रि सानाव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिन आरो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि गेजेराव शुक्रबाराव अलास्कायाव सावरायनायनि गोबां आसा दं। ट्राम्पआ गावनो बे बिथिङाव पुतिनखौ लोगो हमनो गोसो जानायखौ फोरमायदों। ट्राम्पआ बुंदोंमोन दि जायनि थांखिया मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों रासिया इउक्रेननि दावहाखौ फोजोबनाय। बबेखानि दावहाखौ फोजोबनो थाखायनो मोनसे गोजोन गोरोबथायाव सागान होयोब्लाबो मोन्नैबो हान्जानि गेजेराव बे गोरोबथायाव सोफादेरनाय ओनसोलारि सोलाय-सोल'नि सोमोन्दै माखासे सार्तफोर थानो हागौ। बेनि सायाव सावरायनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। बे अबस्थाया गोजोन सावरायनाया बेसेबां जाफुंसारगोन बेनि सायाव माखासे सन्देह सोमजिहोदों।
सनिबाराव ट्राम्पआ गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव टुइटआव लिरदोंमोन दि जुथाइ रायजो आमेरिकानि हादोरगिरि महरै रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनजों आंनि जोबोद आसा खालामजानाय सावरायनाया शुक्रबार 15 आगस्त खालि आलास्कानि गेदेर सानजायाव जागोन आरो ट्राम्पआ मख'दोंमोन दि खाथिनि इयुनाव बेनि सोमोन्दै गुवारै फोसावनाय जागोन होननानै फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, कामाख्या थानसालिनि लांगोनानिफ्राय सासे आइजोनि गोथै सह बोखांनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला कामाख्या थानसालिनि बेन्दोंआव थानाय सिद्धेश्वर मन्दिरनि फुख्रियाव सासे आइजोनि गोथै सहखौ मोननाय जादों। दासिमबो रोखा नङा दि बे आइजोआ माबोरै फुख्रियाव थाखो एबा माबोरै गोथै सहआ बेयाव थाखो एबा मानि जाहोनाव बिथांजोआ थैखो। बेजों लोगोसे आइजोनि सिनायथिखौबो दासिमबो रोखा खालामनाय जायाखै। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना आइजोनि गोथै सहखौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जादों। एखे जाथाय थांनाय एप्रिल दानावबो हिमु शर्मा मुंनि सासे पुजारीआ थानसालिनि गोथार फुख्रियाव गोग्लैना गावनि जिउखौ खोमादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।